हामबाय दिनै मिडिया बिथिं संनो जों खोनागा बेयाव सारिखौ सानजोन जराव अर मैखोतों फालनाय सिनि खाजानि बुकुक सं ताइ ताकुक सं फरकता बुकुक बिनि बनो किसा कक्र बांलाय माने हिनलाय माने जों नुखा अरनि बाजार कमिटि याखैबा अरनि क्लाब रक इगा आबनो तुयै जों खोनावै जोंनियाव हरस नुगो जोंनिया लोगो लोगो फाइमालिया हरङै थांगा जों नुग माने ससियेल मिडियाव जों तिनि फाइलेगा ताक सारिगो कारण खुंगो फाइगाखै जों मालायगला जे मिया हिंजाकनाय बुकुक जों मालायगला सरबाला देपर मा बुकुक ओंखाय जों आबोनि बागैनो जों ताक सारिगला जेहेतु बराव खाथियाव आसुगु माने फालनानि बागै ओंखाय जों ताक सारिगो थांलायनाय होननाय कक्रा लायो जों तो सिनि खरबसा बुकुक हिसाबै जों बनो अबहायके जों मिया कक बांलायमा नुगै दिनै बोखातं थगलिया जों आबनो सोंनानै मागे मा फाइका दिनै TWF रक तामो उंलायखा तामनि बागै अबहाय खायजाका ब कक बांलायना नागा जों सोंनानै फाइका सोंनानै फाइदिनो जों कक खोनागा बरक मियावनो अरनि जे लायनाय बा हिंजाकनाय मिमांसा उंलायखा कक पाइलायखा नि खोनावै बेलायखनो हामबाय मारिवो अबहायकैनो अब कायसा त्रिपुरानि राजधानी अर सारा त्रिपुरा राज्यनि बरक खायनाय थांनाय बिजनेस खायनाय लेखापरा खायनाय साख्रि खायनाय संनाय जानाय आबोनि बागै जबनिनो अधिकार दंगो कायसा त्रिपुरानि राजधानी इंगा आबोनि बागै आं अबनो कयना मुसुङो जे अरनि एलाकार बाजार कमिटि याखैबा क्लाब रकनो आं अबनो कयनाय जों जब जाति धर्म निर्बिशेषे जों अर तंनानि काहामगाय सामुं तांलायै बिजनेस खायनाय साख्रि खायनाय विभिन्न सामुं खायनाय जों जबनो शांति सम्प्रीति शृंखलाबद्धभावे तंनानि बागै दिनै TWF पक्ष থেকে बयो हामबाय।